o jaga road block khaimani tamni bagai mak khaileka belanya hambai o tini je strike khaimani abongke thanai 3 tarik ni horok chini khoraksa chini tibrama thane warriors jambojila bisni chairman chini brongora ronjit jabor mano ereng kono krei tamni bagai hordi boro hanchak bi nogat thangnyai police omit lahka tangi romjaka tamni bagai romjaka bujaga dusi khake sing abo tabgo sia ko haji omno saimana ne bagai haika bono bina dusi je romani abno muktinan bagai chingtini omno strike go sing naba saka haji naji ching tabu khnaka abno yaglo je sabobo nukha ba sabobo thangnyai aje jongbojilabo je BJP ni party bis no bokhogo hne sing khnaka abni datni bono mone nyai koksilo jaka haji जों आबो साइमान जे बनि जिबो आउ स्पट ग्रै हा आदिनो चिनि बिजे मिसिल दंगो जंबजिला जे आ गुदावनो जों बिजे मिसिल खायलायो बिजे मिसिल पाइमे जागलो चुपचाप जों जानि साब्र नग थामिन थयो बनि जि जदिनो आजागो दुसि खायमे गनांगे तो ब नगर नगनि खारि दं हमले बबिनि नगनो दंगो बिन नगन थुबो हन जागा हरनि हरदिबर बाख्लायमोन जरो हन दुइटा आरोजा समय रगो बिन नग थाङे बन रमैतला हांगा हाजि तांगि रमजा तांगि बन रंखा बिनि दुसि तामो आबो जों तामगो सिया को हाजि जदिनो बने जे रमनी आबनो जदिनो बनो फियोगिरि हांगे किनि जे 12 घन्टा स्ट्राइक गया हाजि जों कथुर स्ट्राइक को थामनानै जों आबोनि स्टेप नानाय गे ताबुक जे तनर तो फुंनि सिमे जे ओ जागा road block khaimani tabuk tu jatai sakani kuno kogrok ko फाइया साकानि बखाते ताबुक जों मुंसापुनो कक फायको बनि बागै जों सिनि स्ट्राइक बरक सजायको कुनो SDM नि होतेरो कुनो कल सकोयको फायको केप फायको ताबुक sak फायको हाजि गे तमु नरक अब तिनि जुबनो फियक जे एंके नरंग नि थिनांगो बम हायु वान सबै दं जों आसुंनाय तिनि अमक पाइमानि यागलो जों चिनि कमिटि नेंगे आसुंनाय जों चिनि लिडार बा आसुंनाय जों बु हाय स्टेप नानै परबतिबो ताम खायनो नां जे खायनोमोन खायनो हाय इनडेफिनिट पिरियड जों अमनो बन खायनो हायसे सब डिविजन लेभेल आन्जानो जे ताबुक जे नरक लुट कासु तमन आबो बत हाय कासु दं अमंका तागरला लामप्रा हाति हिनजागो यांख जंबुइ थांमोनि यांगा तागरला थांमो लामा खरक बुसुंनि साकाव मामला खायजाक माने बिसिंगो तिनि नंनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट रंजित देमरा मुंगै रमजाक माने कलायखा खरक बुसुं मामला खायजाका आबो जों ताबो जों साइमानिया आबो ताबो जों अजानाखो तामके जों असुं साइमानो बनो रमै चलांखा तांगै रंखा आबोके जों सिया बु गतनाव इनभल्व दं आबो जों साइमे हासि आं ताबुक सजते जों साइमान माने गाय बकुन गतना ग्रै जे जागो बर दुइसि रेखा पाटे बि सबाय जागो होननाय आ पाटे बि सबाय जागो आज इनभल्व ग्रै ब सराय ब बरक हासि बनि बागैनि ब नगनि ब काति थुया खारि थुया ब बिन्दगन थु ब फौज साके बनो जे हरदि बर दुगा लाठि जे बनो रमै चलांनि आबो तांगि रंखा आबोनो जों साइमानमो जों हासि पाइथागो कासा फांखा मा सोंसिनाय बीजेपी पार्टी अफिस जे बखक जाकमानि आ जागाखै बबो हायमा दं तिप्रा मथनि याक तो दं ना आलादा बरक फायदा बखक ना हायमा दं आनि मते तो तिप्रा मथनि आरो तिप्रा मथनि जे बरक दंना आबो कोन कक सिग्रि हासि आरो तिप्रा मथनि खरक सपनो कर्मी थांगि जिमाया तंगि जिमाया हासि तंगि मानिया तामका आं अमो सानायो जे थानाय रगो थानाय दिन जे इलेक्शन सिगां रगो गोरों जागोसिनि कर्मी रगनि जागाव बुमरे जाखा नग रग बुमरे जाखा गुलि जाखा हा स्वयं सिलाइति कक फाइका आबो तो एकदम पुलिस नि बसखां डाक हासि सराय पर्दा हासि अब हाय बरंनो रमै माया उइना हाय बरंनो रम या उइना चिनि वाइट कैपनि वारियर्स जे अमित देबरमा पार्टी अफिस केरेमबु थंतमन जराव हा फौज साके गारि फाइनेन नखरिने कक लाखा पाइका याकं जाखा आ बरंनो तो सिनि दंगो बनि जिउ सिनिबो कामाको बरंनो आजा दंगो आबनो तापनि रम जायगा तांगि रम जायगा अबनि जवाब जों साना नांगौ हासि तमुंनो बरनि बरंनो खोला मेला जे सिलाइ त्रिनि कगै दंमोन आबो रमाय हके हाने 10 तारिख निर्मल चिनि बीजेपी नि कैंडिडेट निर्मलनि जे जान नखलावो जे सिलाइ ति कक खेमारो आरो चिनि सरका ताकु विजय देब्र गुलि जावखा पुलिस बनिजिन साव एसडीपी बो खुद सावाफरो आंबो तंगो हासि कैंडिडेट लगिबो बुनि मकल बाइथमनि 5 ता सिलाइ नुखा हनैनाय हा सिलाइ सिस बो खाके हासि थाङैनाय सिलाइ बो आजागन नाहाका ताबो बहायना आ बररक खोला मेला लामा बेरे दंखौ जों नुबै दं रम जायगा तांगै रमया गे ताबो किन ताखु रंजित देब्रंमा ब कुन खाया हासि ब एकदम निरह बरक काहां बनखौ बाइक रम चलां मांखाबा तमुनो आबनो जे बन रम चलां मानि ओ इदानिंगो कयदिन बिसिं दनि फियग्रि याके जों वाइट टेप निलार तंगलाक आबोनि परिणाम अनेक मारने हासि आसु बेलेखा
Pibramatha long live, long live, Uvagra long live, long live. Pibramatha waris no ereng ereng mana tadi tadi ke ma phyong nơi, Mắt phiền nơi, ereng ereng eres khamen abro ma phyong nơi, mắt phiền nơi. Hackett Pibramatha long live, Long live, Pibramatha long live, long live. Uvagra ni waris no ereng ereng romai mang lơ, Mang lơ, Uvagra ni waris no ereng ereng romai mang lơ, mang lơ. Pibramatha no waris no ereng ereng romai mang lak, Mang lạ. Pibramatha long live, Long live. Uvagra long live. Long live.